Hello guys, नोंथांमोना बे आंनि गोदान भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय। स' आङो भिडिअ लानायानो मानि थाखाय भिडिअ लानाय जादों। स' नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर। स' आं मानि थाखाय भिडिअ लादों। स' भिडिअ लानाया जादों निकि बसुमतारी फ्रेन्डनि माने बार्थडे सेलेब्रेट खालामदोंमोन। स' बाव इनभाइट खालामनायखाय बाव थांदोंमोन स' लोगोफोर। स' माने आङो आब' रियाखौबो फार्स्ट टाइम बाव लोगो मोनदों। माने ओरैनोथ' आङो भिडिअफ्राव नुबाय थायो एलबामफ्राव, माने होमबाबो आं रियेलाव आब' रियाखौ नुफेराखैमोन। ओमफ्राय आङो आब' रियाखौबो फार्स्ट टाइम लोगो मोनदों। आब' रियाखौ लोगो मोननानै बुहुत मोजां मोनदों आब' रिया। बिसिनाव नायखे थांगासिनो जों थांगासिनो जों लिफ्टजों थांगासिनो गाइस, नै मोनफैबायानो। जाहैबाय रिया ब्रह्म, सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रेस आरो आर्ट प्रडाक्शननि एमडी बा अनार। थेंक इउ। आरो जोंहा दिनै जायनि स्पेशल डे एबा बार्थडे बिथां मेडाम निकि नार्जारी, गिबियावनो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय विश यू मेनी मेनी हैप्पी रिटार्न्स अफ द डे। दिनै बिथांनिनो बार्थडे, स' बयखौबो बेयाव फैनायनि थाखाय गुरै आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो बे प्रडाक्शननिफ्रायबो रोजा रोजा साबायखर। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Niki. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
같이 가야지. 내가 이거 사이 그래. 응, 나도 출라고. 자리 보고 내려가지. 우리가 이래. 그래. 자리 불끈해 들 산전 산전. 내려가.